जोबोद गोजोननाय मोनदों जोंहा दिनै बे संकस दैसा सेराव गुथि बाथौ खेराइ सिबिनायनि जे प्रग्राम लादों बेवहाय आंखौ खुन्थिया गायसननो थाखाय लेंहरनायखाय आं नुजाफैदों आरो गायसनखांबाय। आं आसा खालामदों बे बाथौ धोरोमा बर'नि बयनिख्रुइ गुदिसिन धोरोम आरो बे बाथौ धोरोमखौ जुदि जों बावनानै थाङोब्ला जानाय नङा। जायखि धर्मआव थाया मानो बेखौ गोसोखांनांगोन आरो बेजोंनो जों जाथिखौ फोथांना लाखिनांगोन। आरो दुइ नाम्बारा बुंनो लुबैयो दि धर्मआनो जेखि जाया मानो जोङो गावबा गाव धर्मआव थानानै हारिनि राव हारिनि खुला खृष्टि गाननाय जोमनाय मोसानाय रंजानाय गासिखौबो जों बावनांनाय नङा। अब्लासो जोङो जाथिया खौसे थागोन, जाथिया गोजौ फारसेयाव आवगायलांनो हागोन आरो अब्लासो धोरोमखौ फ्रिलि जों सिबिनो हागोन। गोदोफोर जेरोखोममोन जोङो गुबुननि खाथियाव थांनो हायामोन, दिनै जों माबा मोनसे खुंथाइ मोनबाय। बे खुंथाइ मोननायनि गेजेरजों जों मोनसे पावार फैबाय। बे पावारखौ मोननाय लोगो लोगो जोंनि गेजेराव गोदोफोर जों नुदोंमोन खालि जाम्बा जाम्था रोङै मानसिफ्राल' बे बाथौ फुजायाव बाहागो लायोमोन। नाथाय दिनै नुबाय जोबोद गोरों गोरों मानसि दिनै डक्टरेट मोननाय MA पास BA पास बायदिसिना गोरों गोरों अफिसारफोर दिनै बे बाथौ सिबिनायाव बाहागो लायो। मानि थाखाय? बाथौआ जोंनि गुदि धोरोम आरो बेजोंनो जाथिया गोदोनिफ्राय थांना थाबोदों। इयुनावबो जों थांना थानांगोन बेखौ लुबैनाय बिथांमोना आवगायदों। दा दिनैहाय आं बेखौ लुबैदों बे बाथौ खेराइ जे प्रग्राम बेनि गेजेरजों जाहाथे जाय बिथांमोना फुजा खालामगोन बिथांमोनखौ खावलायो जाहाथे आफा इसोरा जों साफ्रोमखौबो मोजाङै लाखिदों, जोंखौ खौसेयैनो दोनथों आरो खौसेयैनो दोननानै जोंनि धोरोमजों लोगोसे जोंनि हारिमु खुला खृष्टि राव गासिखौबो फोथांना लाखिदों बेखौ जाहाथे प्रार्थना खालामनायखौ खावलायो। दिनैनि लाइ खुन्थिया मेसेज माने जे प्रग्रामा साक्सेस जानांगौ आरो बेवहाय लैहोर लैहोर बयबो बाहागो लाफैनांगौ। धोरोमजों खोथा गैया, जाथिजों खोथा गैया, बेवहाय बयबो इसोर सासेल', लामाया आलादा आलादा बेखौ बुङो नङा होमबा? दा इसोर सासेल'खाय बयबो जायखि जेखौखि माने फालन खालामानो बेवहाय नुजाफैनानै बेवहाय खथि गैया, नुजाफैनो हायो बाहागो लाफैनो हायो। ओंखायनो आं खावलायो बयखौ बाहागो लाफैथों। बर' जाथिनि जे मोनसे गिदिर फुराना धोरोम बेखौ जायफोर फुजिदों बिथांमोननि एनकारेजमेन्ट होफैदों आं बेखौ खावलायो। नैबे जि RCनि चेयारमेन मोननायखौनो आं देरगानाय मोनदों। बेहाय बाथौखौ सिबिनो मोननानै आं गावखौनो एसे देरगानाय मोनदों। आं बेखौ सानदों जों बर' माने बाथौ आंनि बुजिनाया। दा ओंखायनो बयखौबो हांख्रायनो लुबैदों। जोंनाव बाथौआ बिभिन्न लामा माने बिभिन्न बाथौ दङ। दा बे बिभिन्न बाथौआ गावजों गाव बे सैया बेनि प्रसादखौ आं जाया बेनि प्रसादखौ आं माबाया थांलाया फैलाया बेफोरबायदि जानो नाङा। बे बाथौआल' नङा, बिभिन्न ख्रिस्टान ब्रह्म गासैबो जों बर' हारिनि जायफोर माने बर' बिथांमोनहा बे खेराइ संकस खेराइयाव फैनानै जाहाथे जयै हेफाजाब होफैयो बेखौनो आं खावलायदों। आं बानजाय आफादनि जानानै आरो बयखौबो इसोरनि खाथियावहाय जाहाथे इसोरा जोंखौ बयखौबो जाहाथे सुस्थ' भाबै लाखियो आरो जों बोराइ बाथौखौ जाहाथे फांसे सिजौ बिफाङाव आलारि बाथि सावनानै जों जाहाथे बयबो खौसेयै थानो हायो। आरो जोंनि बे खौसेथि स्पिरिटखौ जों सिफायनो नाङा आरो दस्रायाबो सिफायनो सेस्था खालामनो नाङा। बेखौनो बुंनानै आं बिबुंथिखौ बेहायनो फोजोबबाय।